কলসিয়া 1 অধ্যায় 27 পদ পৰজাতিবিলাকৰ মাজত সেই নিগুৰ তত্ত্বৰ প্ৰতাপ ধন কি তাক সেই পবিত্ৰবিলাকক জনাবলৈ ঈশ্বৰে মনস্থ কৰিলে সেই ধন তোমালোকত থকা খ্ৰীষ্ট তেৱেই প্ৰতাপৰ আশা ঈশ্বৰ बे रावनि गेजेरजों जों बयनोबो बोर लाबोथोंसै इन जेनेरेल माखासे खोथाफोरखौ हयथ' आसामिसावबो बुंनांगोन नामा आंनि फैफानाय लोगोफ्रा बर'खौथ' बुजिजोबनाय नङा आं गेजेर गेजेर बुंस'नो सानदों जाहैबाय हयथ' एखनब्ला आङो गार' भाषाबो बुंनांसिगोन औ आङो नैबे लाइजामनि सोमोन्दै गुसुङै फंनैसो बेनि बेकग्राउन्डखौ बुंजिनो सानदों कलसिया सिटिखौ पौला रमनि फाथकआव थानाय समाव जेलखानायाव थानाय समाव लिरदों होननानै माखासे बिदां लिरग्रा मानसिफ्रा फोरमायदों आरो बेयो हयथ' 60 AD समाव हयथ' लिरजादों होननानै बेखौ फोरमायो ओमफ्राय बे देशा बा नैबे मण्डलिया मोनब्रै दैसानि सेराव थानाय एसिया माइनरनि मोनसे जौगाफुनाय नोगोरमोन जाहैबाय पौलनि समाव एकदम देरखोन जौगाखांनाय मोनसे नोगोरमोन आरो नैबे नोगोरावनो माखासे मानसिफ्रा फोथायनानै ख्रिस्टियान जादोंमोन आरो बे खामानिखौ पौलनो हेफाजाब होनो थाखाय सासे मानसि इपिफ्रास होननाय सासे मानसिया पौलजों जगाजग लानानै बे जायगायाव गसपेलखौ गोसारहोदोंमोन ओमफ्राय बिनि बुंनाय बे रावफोरजों लोगोसेनो पौला एफिसियाव थानानै बेनो सम सम बानजाय हरनायाव नैबे मानसिया बे कलसिया नोगोराव थानानै इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोन्थादोंमोन आरो बिसोरो दैनन्दिन बे समाव बे नोगोराव थानाय मानसिफ्रा बिश्वासि मोनसे दलाव सहभागिता बा एरनायखौ मोनदोंमोन बेबायदि मोनसे खाबु लानानै बिसोरो देरखोन बे नोगोराव ख्रिस्टियान मण्डलिया जौगाखांदोंमोन किन्तु बे समावनो मा जादों जाहैबाय नैबे नोगोराव अनेक धरननि मानसि थायोमोनखाय बेयो मोनसे दैसा सेराव बा दैमा सेराव मोनब्रै दैसा बा दैमानि जिङाव थानाय नोगोरखाय जाहाजफ्रा थांलाय फैलाय खालामनो हानाय बेबायदि मोनसे बेफार बानिज्य खालामनो हानाय नोगोर मुंदांखा नोगोरखाय अनेक धोरोमनि मानसिफ्रा अनेक गोसोनि मानसिफ्रा बे नोगोराव हाबनानै दंमोन आरो बिसोरो एखनब्ला ओरैबायदि मोनसे भुल शिक्षा होग्रा मानसिफोरबो बे नोगोराव दंमोन आरो बे नोगोराव जेब्ला बेबायदि कन्डिशनाव दंमोन पौला नैबे सिटिखौ इपिफ्रासनि जुगेदि कलसियाव थानाय मण्डलियारिफोरनो लिरनाय जादोंमोन बेयाव भुल शिक्षा होग्रा माखासे मानसिफोर बेयाव दंमोन जाहैबाय जायफोरनि शिक्षायाव मानसिफ्रा जेन गोदाव सोराव जाया बिसोरनि फोथायनायनि मोनसे जिथु फेथ बियो जेन गोगोम थायो नैबिदि बानजायनानै लिरनाय प्रिजन लेटार बा मा बुंगोन बेखौ फाथकआव थानानै लिरहरनाय गांसे लाइजाम होननानै नैबे कलसियानि बे लेखाखौ नायोब्ला जों नुयो जाहैबाय आं बेनिफ्राय गोबां बाथ्रा बुंनो सानाखै जाहैबाय किन्तु बेयाव मोनसे धरननि मानसिफ्रा बेयाव हाबनानै थायोमोन जाहैबाय जेरै लाउदिकिया मण्डलियाव जि अबस्था जायोमोन दङमोन बेबायदि जेन बे मण्डलियाव गोग्लैहैया हेरापलिसनि मोनसे जायगानि मानसिफोरनि बायदि जेन बे जायगाया जाहैया नैबेनि थाखाय बानजायनानै लिरनाय सांग्रांथि लेटार बा लाइजाम होननानै नैबे लेखाखौ जोङो नायोब्ला बेनि बेकग्राउन्डखौ नुयो जेखि जाया मानो पौला गावनि बे लाइजामनि गेजेरजों 1 अध्याय 27 पदआव बुंदों जाहैबाय नैबे नोगोराव खामिनानै थानाय फोथायारिफ्रा जेन बिसाहाव लर सर जाया बेनिखायनो बेयाव ओरैबायदि मोजां सोदोबजों लिरदों जाहैबाय
जेन्टाइलफोरनो बा पर जातिफोरनो जि इसोरनि अनुग्रहखौ इसोरा होबाय नैबे अनुग्रहनि गिदिर जांख्लायानो जाहैबाय नोंसोर फोथायग्रा जिसु ख्रिस्ट' होननानै बुंदों जाहैबाय। आरो बेयो दोनखोमाना जानाय मोनसे गिदिर धोन, जि धोनखौ इसोरा संसाराव थानाय गासैबो नोंसोर कलसियाव थानाय मानसिफोरनि थाखाय दरखारि होननानै नैबेयाव गोसोखांनानै लिरदों। बिनिखायनो नोंसोरनि जि फोथायनाय जिथु आदब खायदा जिबायदि नोंसोर फोथायनानै थानांगौ नैबे आसाखौ जे नोंसोर खोमानानै लाया, आं बे लाइजामखौ नोंसोरनि थाखाय लिरदों होननानै जों गोजौ नायबोयोब्ला नुनो हायो। आं बेनिफ्राय बुंनो सानदों जाहैबाय पर जातियाथ' जोंबोखा, बर'आबोखा, गार'आबोखा, बयबोखा। ओंखायनो जोंनोबो दिनै बे लाइजामनि गोनांथिया जोंनि सानफ्रोमबो जिउ खांनायाव दरखारि होननानै बेनिफ्राय मोनसे सोदोबखौ बुरखांनानै खेबखांनानै लादों जाहैबाय जों जि आसाखौ लादों बे आसाखौ मोनहायाजासे होसोनांगौ होननानै आं बेनिफ्राय मोनसे खेबखांनानै लानाय सोदोबजों रायज्लायनो सानदों। मोनब्रैसो रेफारेन्सफोरखौ गुसुं गुसुं बुंनानै फोजोबनो सानदों जाहैबाय। बेनो जाहैबाय जायफ्रा इसोरनियाव गोगोमै गसंथानानै थायो, जायफोरनि फोथायनायनि रोदाया ख्रिस्ट'निसिम सहैयो, मा जेन्टेल, मा जिहुदी, मा गुबुनारि, बिनि फोथायनायनि रोदाया ख्रिस्ट'निसिम जायफोरनिया सहैयो, नै बिसोरनि फोथायनायाव इसोरनि गिदिर बोर दं होननानै जोङो बिजाबनि 23 सिरिनि 18 सिरिखौ नायोब्ला जों नुयो। हितोपदेश 23 अध्याय आङो 18 पदखौ फरायनो सानदों। जों बयबो फोथायग्राफ्रा मोनसे थांखि दं, नोजोर दं। दिनै 1 नम्बर बालाफारानि ख्रिस्ट' आंनि बिमा बिफाफ्रा, बिदा फंबायफ्रा, अनजाग्रा बयबो फंबाय बिनानावमोना, उन्दै उन्दै बिसौजोफ्रा नैबे मोनसे आसाखौ लानानै गिर्जायाव दिनै इसोरखौ खुलुमनो फैदों। आरो बे आसाया नैबेबायदि होनना बुंदों, कियनो अबश्य पुरस्कार आसे होनना बुंदों। आरो तुमार आशा सेट करा নহ'ব। जोंहा मोनसे गिदिर थांखि दं, जि थांखिखौ इसोरा गावनियाव निर्भर खालामनाय मानसिफोरनि थाखाय माब्लाबा बिखौ बोखारा होनना बुंदों, माब्लाबाबो बोखारा। जोंनि थांखिया बेनो, जोंनो जि अननायनि अनुग्रहखौ होबाय, इसोरा गावनि दोनखोमानाय धोन, बेसेन गोसा धोन जिसु ख्रिस्ट'खौ होबाय। नैबे जिसु ख्रिस्ट'खौ जे जोङो थांनानै थासान्दियाव जों बिखौ लोगो मोनो। आरो बिनि थांखिनाय देशआव जों बयबो लोगोसे खामिहैनो मोनो, रंजा रंजा इसोरखौ खुलुमनो आरो बिखौ बाख्नायनो खाबु मोनो बा खुलुमहैनो हायो। नैबे मोनसे जोंनि गिदिर आसा, जि आसाखौ लानानै जोङो दिनै आवगायबोदों। दावहायाव जेरै आर्मिफ्रा, जुद्धारुफ्रा आवगायो, बे बुहुमनि गासै हेंथा जेंना, समस्या, बेमार आजार, जानाय लोंनायनि आंखाल अभाब, बे गेजेरजों सौसिनानै जों होसोनायनि गिदिर थांखिया जाहैबाय इसोर जिसु ख्रिस्ट'खौ मोनहाहैनायनि। आरो बेखौनो बुंनो जाहैबाय, आंब्ला हले होसोग्रा प्रत्येकजननो नैबे पुरस्कारखौ आङो नोंसोरनि थाखाय दोनदों, जायखौ बे संसारनि बोलोफ्रा, संसारनि बेबायदि समस्याफ्रा, हेंथाफ्रा बस'नानै, खोमोरनानै, सेनानै लांनो हाया, बेबायदि आं नोंसोरनि थाखाय दोनदों होननानै बुंदों। पौला नैबे बानजायनाय लेखाखौनो बै कलसियाव थानाय मानसिफोरनो बानजायनो थाखाय सेस्था खालामदोंमोन। जोंनो दिनै बे हितोपदेश बा बोसोरनि बिजाब 23 अध्यायनि 18 पदा बुजायदों जाहैबाय, नोंसोरो दा गोदाव सोराव दासान, नोंसोरो नोंसोरनि बिसासखौ नारभास दालाबो, नोंसोरनि जि थांखि बेखौ खुनु दिन उन दाखालाम,
आवगायदो होननानै बेबायदि इनकारेज होनाय बे राव जोंनि थाखाय जोङो आरोबाव आवगायबावगोन जोङो आगानसे दावखोबावगोन इसोरनि थाखाय जोंनि थांखिखौ मोनहायागौमानि जों एसे आवगायलांगोन जोंनि थाखाय पुरस्कार दं होनना बुंदों जिखौ इसोरा जोंनिफ्राय कुनु दिन बोखारा आं खोब रंजादों जेब्ला जोंनि बारग' रेभरेन्डआ आंजों मबाइल कन्टेक्ट खालामदों गोबाव सम जोङो जेबो कन्टेक्ट मोनाखै मानो होनोब्ला आंनि हेन्डसेटआ बै समाव दैखराव गोग्लैनानै बे मबाइलखौ दैखांनानै लाबोफिननो हाब्लाबो गासिबो नाम्बारफ्रा डिलाइट जाजोबदों मबाइलानो थैदों आंना सिमाबो थैदों रावजोंबो आं जगाजग मोनाखै 6 माससिमा आं जेबो जगाजग मोनाखै बिनि उनाव बिनिफ्राय नाम्बार कालेक्सन खालामना लाब्लाबो बिथांनि न'आव फन खालामब्लाबो नेट मोना आं जगाजग मोनाखै आंनि नाम्बारखौ बिथाङा मोनाखै बेबायदि रायलायनानै मोननाय खाबुनि गेजेरजों आं इनायनो रंजादों जाहैबाय बे समाव खारन आं रिटायार जाबाय अलरेडि आङो जेबो मावहैनो हाले आचेक बाप्टिस्ट कन्भेन्सन बागपारानि थाखाय आं जेबो अबदान होनो हाले मानो होनोब्ला आं रिटायार जाबाय जोंनि सिस्टेमा बर' एनिनि सिस्टेम बादि नङा जोंनि सिस्टेमा रिटायार जाबायब्ला अलरेडि कमप्लिटलि रिटायार जेबो बेयाव लोब्बा लानायनि खाबु आरोबाव थाबावा जुदि बर्डफ्राव माबा मोनसे रिप्रेजेन्टेटिभ मण्डलिनिफ्राय जानानै जुदि हाबनो खाबु मोनाब्ला जेबो खाबु गैला आंबो बेबायदि मोनसे बन्सित बादि बे समाव जानानै थादोंमोन किन्तु गोसोआव गोबां आसा थांखि लानानै बे जायगायाव दंमोन जाहैबाय जेब्ला आं रिटायार जाबाय बैसो जाबाय गासैबो निति नियम दंखायो हिसाबै सारेन्डार जानांबाय आं बे समाव सानदों जाहैबाय आं रिटायारनि बे बेलायाव आं फंसे खोथा बुंदों जोंहा मावनांगौ अनेक खामानि दंबावोमोन जायखौ मावनो थाखाय जोङो माखासे समाव उन जाबाय होननानै बे समाव आंनि रिटायारमेन्टनि मोनसे स्पिचखौ आं बे समाव होदोंमोन जाहैबाय इसोरा बे स्पिचखौ हयथ' बै समाव मोजां मोनाखैमोन खोमा आं सानदों जाहैबाय बे समाव ओमफ्राय बेखौ साननानैनो आङो सम सम प्रेयार खालामबाय थायोमोन दाथ' जासिनानैबो एमब्रा थांजाया रिटायार जाबाय जिहेतु प्रग्राम खालामनानैबो हाबहैजाले खनले जों नोंखौ रिटायार होखाबाय दाबो माथो थमफ्रा फैयोब्रा बेबायदि सानजानो गिनानै माखासे प्रग्रामखौ आं गोसोबायदि खालामा जाहैबाय सिरि थायो आङो किन्तु प्रेयार खालामबाय थायो आरो बेबायदि प्रेयार खालामबाय थानाय समाव इसोरनि आत्माया खामानि मावनायखौ आन्दाज मोन्दों आरो बे समावनो प्रेयार खालामनानै जोंनि बारग' रेभरेन्डआ सानसेखालि मबाइलाव मोजां रायलायदों जों बेबायदि सानलायदों माबा मोनसे मावनो हाबावगोन नामा आं बिराद रंजादों बे समाव आसा दं आरोबाव मोनसे आगानसे माखौबा मावलांनो हागोन नामा नैबेबादि मोनसे आसाखौ पुर्न जानायसै नामा होननानै इनायनो रंजादों आं सानदों जाहैबाय बियो आत्मा जय खालामनायनि खामानि आरो बे खामानिखौ बे बुहुमनि अनेक हेंथाफ्रा जुदियो बेंखनोब्लाबो दबथायनो हाया आं बेखौ सानो आरो बे दबथायनो हायै बोलोआ दिनै मोगथाङाव नुजाफैदों नोंथांमोना गोबां आसा दं जोङो बे बालाफारा मण्डलिखौल' लानानै गोबा खुथुमनानै थाबाय थायोब्ला बेनो जथेस्थ' नङा जों जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय गुबुनाबो मोननांगौ गुबुननोबो जोङो बेखौ होनांगौ बे मोनसे जि नोंथांमोननि आसा जि सिमां बे सिमांखौ लानानै नोंथांमोना आवगायदों आरो बे सिमाङा मोनहैजासे होसोनांगौ लामा दंबावो जोंने होननानै आङो बे समाव बुंनो सानदों जाहैबाय नैथिखौ आं बुंनो सानदों जाहैबाय गितफोरनि 32 अध्याय 10 पदखौ आं बुंनो सानदों द्वितीय मोनसे रेफारेन्सखौ आं लाबोदों जाहैबाय बोसोन बिजाबाव जोंनो जि आसाखौ इसोरा होदों जोंनाव इसोरनि अनुग्रहनि पुरस्कार दंखायो जेखौ रावबो सेनो हाया बालाफारा मण्डलिनि सायाव इसोरनि परिकल्पनाखौ रावबो होबथानो हाया नोंथांमोननि जि आसा बेखौ रावबो सेनानैबो लांनो हाया एसे आवगायदों आरो जुजिगोन होननानै आङो नोंथांमोननो निखारसिखौ होनो सानदों द्वितीय गितफोरनि 32 नम्बर 10 पदाव ओरैबायदि लिरदों
দুষ্ট লোকৰ যাতনা অধিক, কিন্তু যিজনে জিহুৱাত নিৰ্ভৰ কৰে সেইজনক দয়াই আৱৰি ৰাখে। जायखौ इसोरा अनो बिखौ इसोरा गोबाखुथुमनानै लायो। जोङो इसोरजों गोबाजानाय जग्य मानसिफोर नङा। जोङो बिमानि गोरबोआव थैनि पापनि थैजोंसो जोङो सारिजानाय। खिन्थु जिसु ख्रिस्ट'नि अनुग्रहआ जोंबादि नगैन हाद्रिखौबो मोनसे गोरलै बिन्दोनिफ्राय फेदेरनानै बियो जोंखौ नैबेबायदि मोनसे स्टेजाव लाबोदों आरो बेबायदि मोनसे अनुग्रहनि स्टेजाव जोंखौ फसंदों जेन बियो गावनि फिसा हिसाबै जोंखौ गोबाखुथुमनानै लाजानाय बेबायदि जोंखौ जग्य खालामदों। जोंनि जग्यता आंखौथ' बेयाव बांसिनानो मिथिगौ। नैबे सिगाङाव जिरायनाय आंखौ मोजां मिथिगौ। आं महाय देरदों बिथांमोना आंखौ मोजां मिथिगौ। आं बेखौ खेबसे बुंहरफिननानै आं बेखौ समायखौ गोमाहोनो सानाखै। नगैनो मोनसे बिन्दोनिफ्राय गसंनानै नोंथांमोनजों दैथायहरजानानै आर्चक बाप्टिस्ट कनभेन्सनाव 32 बोसोर सार्भिस होनायनि उनाव आङो रिटायार जानाय सासे पार्सन। बेयाव बुंनो जाहैबाय बे गितफोरनि 32 नम्बरनि 10 पदआव ओरैबायदि बुंदों जाहैबाय, ओरैबायदि गोथाव राव बेयाव बुंदों, जायफ्रा इसोरनियाव थायो इसोरा बिसोरखौ गोबाखुथुमो। आं सानदों जाहैबाय नोंथांमोनखौ रावखौबो इसोरा हगाराखै। नोंथांमोनखौबो इसोरा ओरैबायदि गोबाखुथुमदों। अभाब अभिजग आं एखनब्ला जोंनि आर्चक बाप्टिस्ट कनभेन्सननि माखासे समाव इसोरनि राव बुंब्ला नोंथांमोनखौ एग्जाम्पल होनानै बुंबाय थायोमोन। बिथांमोना नुवाखैमोन, मिथियाखैमोन। इनायनो गासैबो मानसिफ्रा हाजिरा मावनानैसो जिउ खाङो, खिन्थु मिशनारि मण्डलि दै होननानै बेबायदि आं सायख' होबाय थायोमोन। नोंथांमोनखौ 1 नम्बराव आं बुंबाय थायोमोन। दिनै जोंनिफ्राय साथाम रिप्रेजेन्टेटिभ नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबाय। प्रेसिडेन्ट सासे एग्जिकिउटिभ सेक्रेटारिमोन, दा न'आव दंहैयो। बियो बे डिपार्टमेन्टनिफ्राय थांनानै बियो प्रेयार सेल डिपार्टमेन्टआव प्रेसिडेन्ट बियो माबा सेक्रेटारि बियो दा। जोंनि फास्टिं प्रेयार माखासे प्रेयार माबाखौ बिनो लिड खालायो। ओमफ्राय सासे एरियानि पास्टर बियो, ओमफ्राय माबाबो प्रेसिडेन्टबो। बेयावनो बियो सालम बाइबेल स्कुलाव फरायनो फैदोंमोन, खिन्थु मेगननि माखासे प्रब्लेमनि थाखाय बियो कर्सखौ फोजोबलांनो हायाखै, थांफिननांदों। बेबायदि कन्डिसन बियो। नोंथांमोननि बे मण्डलिखौ जुदियो नायनो लुबैब्लाबो लोगो मोनाखैमोन। बेयाव बुंदों जाहैबाय इसोरा गावनि अनजाग्रा फिसाफोरखौ गोबाखुथुमो। जोंनियाव एखनब्ला समस्याफ्रा फैगोन, खिन्थु जों आसाखौ नागारनाङा। इसोरखौ जोङो उन खालामनाङा। जों जेसेबां हायो एसेबां जों इसोरखौ मोखाङाव दोननानै जों आवगायलाङोब्ला निस्सय इसोरा जोंनि मावनायफोरखौ, जोंनि थांखिफोरखौ जाफुंहोगोन, जोंनि आसाखौ बियो फुलफिल खालामगोन होननानै आङो नैथियाव बुंनो सानदों जाहैबाय। तृतीयाव आङो इसायानि 57:13 पदखौ फरायनो सानदों। बेयाव मा बुंदों? इसायानि 57 इजाया 57नि 13 फरायनि दै। मा लिरदों? 13 पद। যেতিয়া তুমি কাটৰুক্তি কৰা তেতিয়া তুমি গটুৱাবোৰে তোমাক উদ্ধাৰ কৰক, কিন্তু সেই আটাইবোৰক বতাহে উৰুৱাই নিব আৰু এক ফু সিহঁতক নিয়া হ'ব। কিন্তু যি মানুহে মোত আশ্ৰয় লয় সি দেশৰ অধিপত্য পাব আৰু মোৰ পৰ্বত অধিকাৰ কৰিব। आङो दहाय बिराद रंजादों। नोंथांमोननि सासे सोद्रोमाया नोंथांमोननि डेभेलपखौ खोन्थादों। आं सिङाव ओरैबायदि रंजानाय मोन्दों। नोंथांमोना जेब्ला प्रेयार खालामदों, बोसोरसेयावनो गभर्नमेन्ट जब मोननो थाखाय 6-7 जनखौ इसोरा सायख'दों होनना बुंदों। बे बाथ्रायाव बुंदों अधिपत्य बिस्तार खालामनो थाखाय इसोरा जोंनिफ्राय आसा गैयै खालामनाय नङा। जोंखौ लाजि फोनांनाय नङा, जों उन जानाय नङा होननानै बे इसायानि
17 अध्याय 13 पदाव बुंदों गुबुनफ्रा हले बार माने बार खारजानाय हाद्रि बायदि गुग्ला बायदि बिसोर बिरखारलांगोन तुहर निचिना आमी केতিয়াबा उरि যাব যেতিয়া আমি ঈশ্বৰত নিৰ্ভৰ কৰিম তেওঁত আমি লাগি থাকিম তেতিয়া ঈশ্বৰে আমাক অধিপত্য বিস্তাৰ কৰিবলৈ আমাক মনোনীত কৰে বালাপাৰা বাপ্তিস্ম মণ্ডলীটো আপোনালোকক মনোনীত কৰিছে আমি কেতিয়াবা মই আৰ্চিক বাপ্তিস্ম কনভেনচনৰ কনফাৰেন্সবিলাকত এই উঠি অহা জেনেৰেশ্যনবিলাকৰ কাৰণে প্ৰেয়াৰ কৰিবলৈ বিৰাট ভাল পাওঁ মেট্ৰিক এক্সাম কোনে দিব কিমানজনে দিব কিমানজনে হায়াৰ ছেকেণ্ডাৰী এক্সাম দিব কিমানজনে ডিগ্ৰী এক্সাম দিব কিমানজনে কি লাইনত পঢ়িব উঠক প্ৰাৰ্থনা কৰোঁ এনেকৈ ক'বলৈ মই বিৰাট ভাল পাওঁ আৰু আমি যেতিয়া প্ৰেয়াৰ কৰিছোঁ প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আমাৰ আৰ্চিক বাপ্তিস্ম কনভেনচনৰ যিটো কণ্ডিশ্যন এতিয়া বহুত উন্নতি হৈছে বহুত ডেভেলপ হৈ আছে কিন্তু মানুহবিলাকে এই ডেভেলপটো কেনেকৈ ধৰি ৰাখিব পাৰে সেইটো হয়তো উপায়বিলাক কেতিয়াবা আমি দিব পৰা নাই পাহৰি গৈছে কিন্তু যিশয়া 57 অধ্যায় 13 পদত কোৱা হৈছে আমি যেতিয়া তেওঁৰ তাতে কাতুৰুক্তি কৰিম প্ৰাৰ্থনা কৰিম আশা কৰি কিবা এটা খুজিম তেতিয়া ঈশ্বৰে আমাক উত্তৰ দিয়ে अब्ला इसोरा जोंनिफ्राय खोनासंनानै जोंखौ बांसिन गोजौ थाखोआव बोखोनो थाखाय बियो जोंखौ बोलोग्रा हिसाबै बाहायो होननानै बेयाव लिरदों जाहैबाय जोंखौ सायख'यो जों बबे बिसयाव उन जागोन जों हानायमानि दावखोगोन कलसियानि बे देरखोन देरनाय नैबे मण्डलीखौ पौला बिनि थाखायनो बानजायदोंमोन कलसियाव थानाय मानसिफोर गाज्रि मोनसे बे लाइनखौ फोरोंग्रा भुल शिक्षा होग्रा नै बिसोरनिफ्राय साबधान था दे लाउदिकिया बादि जेन नोंसोरो जाया बिनि थाखायनो नोंसोर बिराद साबधानै गसंथा होननानै नैबे लाइजामखौ पौला लिरहरदोंमोन आरो बेयाव थानाय बर' जातिफोरनो बे बानजायनानै बे लिरनाय बे सिथिमोन नोंसिनि थाखाय दोनखोमानाय नैबे गुप्त जिथु जिसु ख्रिस्टनि धोन बिनि आसाया नै बेबादिसो होननानै बुंदों नोंसोर देरलांगोन नोंसोर गोख्रों जागोन इसोरनो जिखौ प्रेयार खालामगोन इसोरा बेखौ जाफुंहोगोन बेनिखायनो उन दाजा आवगाय होननानै बेबायदि मोनसे इनकारेजखौ बे समाव होदोंमोन जाहैबाय इसाया बेखौनो बै समाव मानसिफोरनो फोरमायनाय बे खोथाखौनो दिनै जों गोसोखांदों जों अधिपत्य खालामनो थाखाय मण्डली मण्डलीनि मोनसेनि सायाव कनभेनसन मोनसेनि सायाव माबा मोनसे आसरित खामानिखौ मावनो हेफाजाब होनो खाबु मोनगोन आङो खुब गोजोनदों नोंथांमोननि बेबायदि मोनसे अबदाना जोंनि आर्चिक बाप्तिस्म कनभेनसनाव थानाय बै गोमानाय आत्माफ्रा माबा मोनसे राहा लामाखौ मोनगोन गोबां लाइमोनफ्रा दा जौ लोंनानै फेग्लुंनानै गोग्लैलाबायनानै दं थैलाबायनानै दं इसोरखौ खुलुमनायनिफ्राय जानगारलांबाय गोमाजोब्बाय बिसोरखौ फोजाखांनो थाखाय जोंनियाव जथेस्थ मानसि गैया जथेस्थ खामानि मावग्रा बेबायदि एक्टिभ पार्टनि वार्कारफोर गैया किन्तु नोंथांमोननि बे गुन्द्राया माबा मोनसे खामानि मावहैगोन आं सानदों जाहैबाय बयबो गोसो दुंनानै हरनाय नैबे गुन्द्राया गिदिर खामानि मावगोन आरो बै गुन्द्राफोरखौ खननानै बबेबा मोनसे पर्यायआव बिखौ फसंगोन आं सानदों जाहैबाय आङो दांसिबारियाव बोसोरसे बेबायदि मानसिफोरखौ लाबोदोंमोन आरो बे समाव आं फंसे खोथा बे समाव बुंदों गोसोखांदोंमोन नोंथांमोननि थोनहरजानाय गुन्द्रानि खननानै लाबोनाय नै बेफोरनो गुन्द्राफ्रा जरा जन्था खालामनानै बिसोरखौ दाखांनांगौआ साधारन नङा होननानै बे समाव उइटनेसखौ होदोंमोन जाहैबाय आं 10 जनसो मानसि लाबोदोंमोन आरो बे समाव दांसिबारिया बे गुन्द्राफोरनि थाखाय गिदिर खामानि मावदोंमोन आरो बिथांमोननि अबदानाव गोबां जायगाफ्राव खामानि जानायमोन गिर्जा गैयै जायगाफ्राव गिर्जा न' लुखांनो हादोंमोन इसोर खुलुमै
मोनै मानसिफ्रा अबिसाहि मानसिफ्रा बिसा खालामनो थाखाय खाबु मोनदोंमोन बेबायदि मोनसे सुबिदाखौ बिथांमोना होदोंमोन दिनै बिथांमोननि अबदाना इसोरनि मोखाङाव हयथ' पुरस्कार हिसाबै हयथ' गसंनानै थाहैगोन जेरेमियानि 17 अध्याय 7 फुटखौ बुंनानै फोजोबनो सानदों जाहैबाय बेयाव ओरैबायदि बुंदों जों जेब्ला इसोरनि खाथियाव बेबायदि निर्भरखौ लानानै मोनसे थांखि गोनां मोनसे एकदम आसा गोनां थांखिखौ लानानै जेब्ला जों थागोन बिनियाव नेबाय थागोन बिखौ फोथायगोन जोंनि मावनायफोरखौ जों मावबाय थागोन मेङा जासे होसोबाय थागोन बे समाव जोंनि लाइफखौ जोंनि मावनायखौ माबायदि रुजुदों होनोब्ला इसोरनियाव निर्भर खालामनाय मानसिफ्रा दै जिङाव गायजानाय फांसे दंफां बायदि सोमखोरै गसंबाय थागोन सोमखोर दंफां बायदि गसंबाय थागोन अनेक सान्दुं दुंब्लाबो हाफ्रा रानलांब्लाबो बे बुहुमाव आंखाल समस्या फैब्लाबो बारहुंखा बारबोब्लाबो बे दंफाङा सोमखोरैनो थाबाय थागोन जोंनि ख्रिस्टियान लाइफआ जोंनि ख्रिस्टियान बिश्वासआ नैबेबायदि जुदि इसोरनाव थायोब्ला फोथायोब्ला जों इसोरनिफ्राय बोर मोननानै जिसु ख्रिस्टनि खाथियाव थानानै खामानि मावबाय थानो थाखाय जों खाबु मोनगोन जोंनि मावनायफ्रा सोमखोर जागोन जोंनि लानाय थांखिफ्रा सोमखोर जागोन जोंनि लानाय गासैबो मावनो लानाय हाबाफारिफ्रा सोमखोर जागोन आरो बयबो बे दंफां सायायाव जिरायनो थाखाय खाबु मोनगोन आङो जोंनि पन्सायतनि आन्दाराव गोदो बयबो गरिब गोजामोन होननानै बुंनो सानो मा बांगाल मा हारसा मा गार' मा बर' मा राभा गोबां जाथि थाब्लाबो गारि गंसेबो रावनोबो गैयामोन दै बे समाव सानसेखालि पन्सायतनि सेक्रेटारिया आंनियाव फैदों आंखौ बुंदों ओइ सार होननानै আপনি তো বহু জায়গাত ঘুরে রে দেশ বিদেশে তো যায় কিন্তু মোৰ কাৰণে প্ৰাৰ্থনা কৰিবচোন আমাৰ পঞ্চায়তত গাড়ী এখনো নাই ৰে কিবা এটা কায়দাত যেন মই গাড়ী এখন কিনিব পাৰোঁ बेबायदि आंनियाव बुंफैदोंमोन जाहैबाय आरो बे समाव आं बेखौ प्रार्थना खालामदों आरो बेबायदि प्रार्थना खालामदों बे समावथ' गिदिर पेमेन्ट मोना पन्सायतनि सेक्रेटारिफ्रा फिसाल' पेमेन्ट मोनो ओमफ्राय बांद्राय बाजेटबो पन्सायताव फैया बे समाव गोरलैल' बाजेट बिनिफ्राय फैसा बहननानै जानोबो बारा खायदा मोना ओंखायनो प्रेयार खालामबाय प्रेयार खालामनानै बेखौ बुंहरनो जाहैबाय नोंथाङा देग्लायनि बे बोसोराव गारि बायनो थाखाय खाबु मोनगोन होननानै इसोरा आंनो बेबायदि खोन्थाबाय होननानै बिराद रंजानायजों थांदों 6 मासनि उनाव जोंनिनो कनस्टिटिउन्सिनि सासे एमएलए आ बिनाव अननानै गारि गंसे दान हरदों चन्दन सरकार बियो गारि गंसे हरदों आरो बे गारिखौ लानानै बे न'आव थाङाजासे आंनियाव हाबहैग्रोदों आरो बुंदों सार আপোনাৰ প্ৰেয়াৰৰ প্ৰতিফল মই পালোঁ এমএলএ ছাৰে মোক গাড়ী এখন অনুদান দিছে আৰু এই গাড়ীখন লৈ মই আহিলোঁ आं बे समाव ओरैबायदि बुंदों जों बयनिख्रुइबो धनी जानांगौ गारि घोड़ा थानांगौ आरो जों धनी जेब्ला जागोन बे धनी मानसिनि सायायाव दंफां गिदिर फांसे थायोब्ला जेरै दाउसेनफ्रा बेयाव बानानै जिरायनो मोनो मानसिफ्रा सान्दुं गोसायाव बेयाव सायाव थानानै दान्दिसे देहाखौ गुसु खालामनो खाबु मोनो बेबायदि खाबु मोनो इसोरा जोंनि एमएलएनि दारै नोंथांमोननो बे खाबुखौ होनायखाय बे गिदिर दंफां हिसाबै बिथांखौ मान होदो आरो नोंथाङाबो बेयाव जिरायनो मोननायखाय नोंथाङा इसोरखौ बाख्नायदो होननानै बेबायदि आं बेखौ बुंहरदों जाहैबाय आरो जेरावखि थाङा आंखौ लामायाव लोगो मोनोब्ला साइकेलाव जेरावखि थाङा बासाव उथिनो सानोब्ला गाखोनो सानोब्ला आंखौ नुयोब्ला बिनि गारियाव देखाङाजासेनो बे नागारलाङा दाबो फैयो सम सम আপোনাৰ প্ৰেয়াৰৰ যোগেদি আমাৰ এই এৰিয়াত এতিয়া প্ৰতি ঘৰত গাড়ী ল'বলৈ আমি ক্ষমতা পালোঁ আমি যোগ্য হ'লোঁ কিন্তু এটা সময়ত আমি বানপানীত গোটেই খেতিবিলাক ধ্বংস হোৱাত আমি গৰীব হৈ গৈছিলোঁ কিন্তু বানপানী এতিয়া কম হৈ গৈছে আমি বহুত খেতি উপাৰ্জন কৰিব পাৰিছোঁ আমাৰ মানুহবিলাকে ধনী হৈ আছে এতিয়া এই খৰাং কালত যিটো খেতি কৰে এই খেতিটো বিঘাত 30 मन হয় 40 मन হয় दा बिदि बे मेसेङाव माइ गायग्राया
जोंनिजों बाना लोमग्रा जायगा नालाय माइसालिया 10 मनल' जायो खिन्थु दा गायनाय माइया 30 मन जायो 40 मनसिम जायो ओरैबायदि मानसिफ्रा डेभेलप जाबाय बयबो न'खराव गारिसै ओरैबायदि मानसिफ्रा धनी जाजोब्बाय जोंनि प्रार्थनानि जुगिदि नोंथांमोननि प्रार्थनानि जुगिदि हयथ' सोरबा धनी जाबाय जागोन आं सान्दों नोंथांमोना बे पर्जायतनि गिर्जा न'आ दं खिन्थु नोंथांमोननि सापर्ट खालामनाय गिर्जा न'आ हयथ' बेनिख्रुइ साबसिन नोंथांमोननि गिर्जा न'आ बिब्दिल' खिन्थु नोंथांमोना जायफोरखौ सापर्ट खालामदों हयथ' बेनिख्रुइ डेभेलप जानाय बेनिख्रुइ देरसिन साबसिन गिर्जा न' लुबाय धनीसिन जाबाय आं सान्दों नोंथांमोना बिथांमोनखौ फोजौहरबाय नोंथांमोना गिदिर दंफां औ दंफां फांसेया जेब्ला बिलाइफ्रा सिरियो मोननानै सिरियो बे दंफांनि गुदियाव हासार जायो आरो बे दंफांखौ आरो बांसिन बोलो होनो थाखाय बे बिलाइ गिसिफ्रा गोरानफ्रा हासार खालामनानै बेखौ हेफाजाब होयो नोंथांमोननि मण्डलिया बेबायदिनो हयथ' देरलांगोन आं सान्दों जाहैबाय जेरेमिया बिनिखायनो बुंदों बै दै जिङाव गायजानाय फांसे दंफां बायदि इसोरखौ फोथायग्रा निर्भर खालामग्रा इसोरनि फिसाफ्रा बेबायदि होनना बुंदों नोंथांमोना सोमखोरैनो दं आङो आन्दायफैदों दहाय गिर्जा न'आ दैख्रुबनानै गोदान बानायफिनबाय आं गोजामखौसो नोजोर होना फैगासिनो दं औ ओमफ्राय थिग थाक ओरै नुहुरदों बे सिगाङाव थानाय सिम्बलखौ नुनानै बेनो गिर्जा न' होननानै हाबफैदों आंनो आन्दायबाय बे लामाया गोदो बाला गोजामोन औ बै खनाफ्रा जेबो गैयामोन लांदां फादांमोन बे जायगाफ्रा माइफ्रा नाराफ्रानो गोरलै गोरलैल'खामोन बेबायदि अबस्थामोन आं जेब्ला नुजेनदों नोंथांमोननि कन्डिसनफ्रा न'फ्रा बिदि मोजां न' गैयामोन आं सानदों जाहैबाय जोंनि आंखौ मिथिग्रा सानै न'खरनि न'खरथाम मानसिफ्राल' एसे न'फ्रा मोजांमोन माने दंफांनि बेरा बाथाम होनानै लुनाय न'मोन गासैबो जिगाबनि न'आनो बांसिनमोन दिनै आं नुबाय गोम गोम नोंथांमोना दै जिङाव गायनाय दंफां बायदि आगानसे आरोबाव जों इसोरनिथिं थांबावनि जोंनि फोथायनायखौ आरोबाव जोङो गोख्रों खालामबावलांबावनि जों मावलांबावनि इसोरनि रायजोनि थाखाय प्रभु जिशु ख्रिस्ट'आ जोंनि गिदिर आसा बियो गैलिया दा जोंनियाव बिनि आत्माया जोंनियाव नुयि बायदि जोंखौ हेफाजाब खालामो खामानि मावहैयो जों बिनि जानानै खामानि मावनि दिनै बिनि एबसेन्सआव जों खामानि मावनि बिनि एबसेन्सआव जोङो गावखौनो स्टेन्डिं खालामनानै जों बांसिन आरोबाव होसोलांबावनि होननानै आं बुंनो सानदों इसोरा जोंखौ बोर लाबोथों जों जेब्ला बेबायदि खौसेयै गोरोबनानै इसोरनियाव आरजजों आवगायलांगोन इसोरा जोंखौ माब्लाबाबो जोंनि खावलायनायखौ जोंनि मावनायखौ उन खालामनाय नङा बे थांखिखौ लानानै पौला बे कलसियाव थानाय मण्डलियारिफोरनो बिश्वायफोरनो नैबायदि मोनसे इनकारेजखौ होनाय नैबायदि मोनसे लाइजामनि बाथ्रा 1:27 पदा जों बे खोथायावनो जों रोदा सुनि गाहायथिङै जोङो नायोब्ला ओरैबायदि नुगोन पौला ओरैबायदि नोंसोरो जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय बेनियावनो खौसे जानानै था आरो नोंसोरो सासेया गुबुन सासेजों थुलुंगा होज्लायनानै नोंसोरनि फोथायनायखौ ख्रिस्ट'नियाव ओरैबायदि गोथौ रोदा सु होननानै बुंदों जोङो कलसियानि लिरनाय लाइजामाव आरोबाव पौलनि बानजायनायखौ नायहरोब्ला नुबावगोन जों बे रोदाखौ नोंथांमोना जिखिनि सुबाय आरोबाव जोङो सुहरबावनि आं जेब्ला मिशनारि ट्रेनिंआव दंमोन नोंथांमोननि फालकआबो दंमोन दे जों लोगोसेनोमोन आं बावबायसोमोन सानसेखालि बिथाङा रिक्सायाव जिरायनानै आंखौ लिंहरदों आं आमुखाब्रा नामनि सेहेरा आंनि सेहेराबो सोलायबाय बावलायलायबायमोन जों सानैजों नामाखौबो हयथ' बियो आंनिखौ बावबायमोन आंबो बिनिखौ बावबायमोन 31 बोसोरनि खोथा नुलायलाया लोगो मोनलायलाया बे समाव मिशनारि ट्रेनिंआव जोंनि रेभारेन्ड अजेना प्रिन्सिपाला जोंनो मोनसे उपमा होदोंमोन बे समाव बे आइ फालिजों दै खुरदों बिमाया दै खुरनानै गासिबो न' बांखौ सिफायना खारलाबायनांदों ओइदिन जों साब्रै साबाखौ लिंलांदों बिमायाव दै बिमायाव आरो लिंलांनानै खेजुर बिफां फांसे दै खुरख'नानै गुलुंनायखौ दिन्थिदों रोदा मोनसेखौ रेभारेन्ड अजेना बोनानै दिन्थिदों नै आंखौ बुंदों
सिमसन होननानै खेजुर बिफाङा बे खरान जायगायावबाबो जे सोमखोर थायो मानो नै रोदाया बेसेबां गोलाव नायसाय 30 फुट सुदों जोङो जदोंसो बेसेबां गोलाव थाबोखो जों बेखौ मिथिया रेभारेन्ड नजेना 30 फुट गावनि आखाइजों सुदों माबा हात 30 हात 45 फुटसो जागोन होमब्ला बेसेबां गोथौ थांदों बियो जोंनि फोथायनाय रोदाया बेबायदि थांनांगौ होननानै दिनै बे बाइबेला जोंनो शिक्षा होदों जोंनि आसायाबो बेबायदि गोथौ थांनांगोन होननानै बुङो होमब्ला जोङो जाफुंगोन इसोरा जों बयखौबो बोर लाबोथों इसोरनि रावखौ बेयावनो बुंनानै फोजोबबाय इसोरा जोंखौ जोंनि आगान मोनफ्रोमखौबो बिनि थांखिजों थांनो थाखाय आरोबाव हेफाजाब होनानै जोंखौ दैदेनलांथोंसै जिसुनि मुङाव आमेन।